खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रायजोआव जादों ट्रिपल मार्डार अदेबानि खेबसेयैनो साथाम सुबुंखौ बुथारनाय जाथाय बिसि बिहाव आरो बिखुनजो गासै साथाम सुबुंखौ दानथारदों नाजिबुर रहमान मुंनि दुथाङा। बे गिथावना जाथाया आसामनिनो गलाघाटआव जादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 3 बोसोर सिगां नाजिबुर रहमाना सन्जीब घोष आरो जुनु घोषनि फिसाजो संघा मित्रा घोषजों जुलि जादोंमोन। नाथाय जुलिनि उननिफ्रायनो नाजिबुर रहमाना बिसि संघा मित्रा घोषखौ गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन, जायनि थाखाय जोबथेसालियावबो थांनो गोनां जादोंमोन नाजिबुर रहमाना। दा जोबथेसालिनिफ्राय फैनायनि माखासे सान उनावनो फिन दुथाङा गावनि बिसिजों लोगोसे बिहाव आरो बिखुनजोखौ गोदोनाखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारबाय आरो गावनि 9 दाननि उन्दै गथ'साखौ लानानै पुलिस थानायाव आखाइ दैखांहैदों। रिपर्टनि बायदिब्ला संघमित्रा घोषआ फिसायजों सोमोन्दो एंगारनो थाखाय बुंदोंमोन, नाथाय फिसाय नाजिबुर रहमाना बिसिजों सोमोन्दो एंगारनो नागिराखैमोन। बेखौ लानानैनो बिसोरनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो दाङाबाजिया जाबोदोंमोन आरो दा बेबायदि जाथाया जानो मोन्दों। बिटिआरआव 38 बोसोर गोजाम मस्जिदखौ सिफायनो थाखाय बिटिसि सोरखारा नटिस हरनायखौ लानानै बर'लेण्डआव अर नांदों। तामुलपुराव थानाय 1985 मायथाइयाव लुजानाय मस्जिद आरो एनके दरंगायाव थानाय गं 210 नखरफोरखौ होस्रांनो थाखाय बिटिसि सोरखारा नटिस हरनायखौ लानानै एबिएमसुआ गोख्रोङै हेंथा होदों। बिथांमोना तामुलपुराव थानाय एबिएमसुनि मावख'नि मोखाङाव भारत-भुटान लामायाव धर्ना होनाय हाबाफारि लादों आरो बे होस्रांनो नागिरनायनि हेंथायै 26 जुलाइआवबो गुवाहाटीआव धर्ना होनाय हाबाफारि लागोन। बेनि उनाव फिन तामुलपुराव 50,000 गुबुन हारिनि सुबुंफोर जेरै मुस्लिम, आदिबासि आरो हा गैजायै बर'फोर बिथांमोनखौ लानानै धर्ना होनाय हाबाफारि लागोन होननानै हुमखि होदों एबिएमसुनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबो दंदि एनके दरंगायाव गं 210 नखरफोरखौ होस्रांनो थाखाय सोरखारा थांखि लादों। बे गं 210 नखरफोरनि मादाव मुस्लिम, बर', आदिबासि आरो बेंगलि हारिनि सुबुंफोर दं, जायफोर बिथांमोनहा 50-60 बोसोरनिफ्रायनो बे हायाव थाबोदों आरो बिटिसि गोरोबथानि बायदिब्लाबो 2003 मायथाइनि सिगां जायफोरा बिटिसिआव थाबोदों बिथांमोनहा हानि मोन्थाय मोननो हायो, नाथाय 15 साननि गेजेरावनो न' बां सिफायनानै लांदां खालामनो थाखाय बिटिसि सोरखारा नटिस हरदों होननानै फोरमायथिदों एबिएमसुनिफ्राय। बेनि अनगायैबो बुंथिबावदोंदि प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोनहा बिसायख'थिनि सिगां हा गैजायै सुबुंफोरनो इउपिपिएल सोरखार जानायनि 2-3 दानावनो हा होनो होननानै खोथा होदोंमोन, नाथाय बिथांमोना गावसोरनि रादाय होनायखौ बावबाय आरो उल्थायै गं 210 नखरफोरखौ होस्रांनो थाखायसो नटिस हरदों होननानै बुंथियो एबिएमसुनिफ्राय। आरो प्रमद बर'आ बिटिसिआव गोजोन फैबाय होननानै बुंथियो, नाथाय बिटिसिनि लाख हा गैजायै सुबुंफोरखौ होखारनायजों बिटिसिआव माबोरै गोजोना फैगोन होननानै सोंथि खालामो आरो बेफोर गासैखौबो प्रमद बर' अदेबानि इउपिपिएल सोरखारा दिसपुर आरो नागपुरखौ गोजोन होनो थाखाय जौ हा गैजायै सुबुंफोरनि न'खौ सिफायनो थाखाय सोलो खालामदों होननानै बुंथियो एबिएमसुनिफ्राय। घरामारा VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारिया हिन्जाव गदाय लानायनि थाखाय गिबि बिसिखौ हाराहास्ति खालामनायनि अजद। बाक्सा जिल्ला सालबारि बियाबनि घरामारा VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारिया हिन्जाव गदाय लाबाय होननानै अजद होफैदों बिथांनि बिसिया। राजेश नार्जारिनि बिसि आरो बिसिनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारिनिया 8 बोसोरनि फिसाज्ला आरो बिसि थाखानायनि उनावबो हिन्जाव गदाय लादों। राजेश नार्जारिनि गिबि बिसिया फोरमायथिदोंदि राजेश नार्जारिया हिन्जाव गदाय लानानै सिगां भारा न'आव दोनदोंमोन आरो दा न'आव लानानै फैबाय। हिन्जाव गदाय लानायनि थाखायनो बिसि गिबिखौ खारगौबानो गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन। सिखा रुवा लानानै दाननो थाखाय गामि गंसे होसोयोमोन, गोबां बुयोमोन, जायनिफ्राय रैखा मोननो थाखाय फिसाखौ लानानै बारियावसो थाखुमानो गोनां जायोमोन होननानै फोरमायथिदों बिथांजोआ। बेनि अनगायैबो फिसा फरायनायनि थाखायबो रां हरामोन, जायनि थाखाय फिसानि थाखाय गुबुनाव थांनो गोनां जादोंमोन। बेखौबो गुबुनजों जुलि जाहैबाय होननानै नंखायै फोसावदों, नाथाय रावजोंबो जुलि जाहैयाखै, लोगोनि न'आवसो दंहैयोमोन होननानै फोरमायथिदों राजेश नार्जारिनि गिबि बिसिया। जायनाखि VCDC चेयारमेन राजेश नार्जारिया बिसि फिसा थाखानायनि उनावबो हिन्जाव गदाय लादों आरो बिसि आरो फिसानि सायाव इनाय खालामबोदों, बेनिखायनो राजेश नार्जारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखायबो प्रमद बर'निसिम दाबि खालामहरदों राजेश नार्जारिनि गिबि बिसिया। इउपिपिएल दोलोआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ सालायनाया इउपिपिएल दोलोजों लोगोसे रायजो राजाफोरनि अलखद लाबोदों नामा?
इउपिपिएल दोलोआ खामानि मावनो सानदोंब्लाबो बिजेपि सोरखारनिफ्राय हेंथा फैदों नामा? बिटिसिआव मा जागासिनो दङ बेनि सोमोन्दै माखासे खोथा मिथिहोदों बिक्रम दैमारिया। बिक्रम दैमारिया फोरमायथिदों दि थांनाय 9 जनाव आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा मिटिं जिरायदोंमोन, जेराव बिटिसि सोरखारा आसाम सोरखारनो गोबां प्रप'जेल होदोंमोन आरो एनडिबिफोरनि जेंनाखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों गोबां मोजाङै सावरायनाय जादों, जेराव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया केबिनेटआव थांखि लानानै एनडिबिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो खोथा होदों होननानै बिटिसि सोरखारनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदोंमोन। थारैनो आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा मा जेंनानि सायाव सावरायमारदों आरो बिथांमोनहा सावरायदोंना सावरायाखै, बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौ मिथिनो थाखाय एजेन्डा नागिरदोंमोन होननानै फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। नाथाय दुखुनांथाव एनडिबिफोरखौ लानानै रायज्लायनायनि सोमोन्दै एजेन्डायाव जेबो गैया। गासैबो प्रप'जेलनियानो पजिटिभ, नेगेटिभ बा नो एक्शन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फिननाय होनाय दं, नाथाय एनडिबिनि सोमोन्दै जेबो गैया। जुदि एनडिबिनि सोमोन्दै आसाम सोरखारजों सावरायनायनि आलदायै कपि दंब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव बिटिसि सोरखारा दिन्थिथों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बिटिसि सोरखारा खामानि मावनो थाखाय आसाम सोरखारनो गुबुन गुबुन प्रप'जेल होनायाव आसाम सोरखारा माबायदि फिननाय होदों बेखौ नुयोब्ला आसाम सोरखारा बिटिसि सोरखारखौ माबायदि नासयदों, इनाय खालामदों आरो खामानिफोरखौ नांथाहोनानै दोनदों बेखौ नुनो मोनगोन। बेयो दुखुनांथाव आरो रागा जोंथाव, जेरावनाखि बिटिसिनि हाग्रा बिफानाव हाग्राखौ रैखाथि होनो थाखाय बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स दानो थाखाय रन्जित बसुमतारी बिथाङा प्रप'जेल होदोंमोन, जेराव एक्स एनडिपि आरो बेखार लाइमोनफोरखौ थिसननायनि खोथा बुंनाय बायदियैनो रन्जित बसुमतारी बिथाङा प्रप'जेलखौ होदोंमोन। नाथाय आसाम सोरखारा नेगेटिभ फिननायसो होदों आरो थोंजोङै 3rd बेटेलियन हरनानै कब्जा खालामनायनिसो खोथा बुंदों। बेबायदिनो बिटिसिनि गं 147 गामिखौ लानानै सालबारि रेभिनिउ सार्कल दानो थाखायबो प्रप'जेल होदोंमोन, जेराव आसाम सोरखारा नो एक्शन होनानै फिननाय होदों। आसाम सोरखारनि फिननाया खालि इउपिपिएल दोलोखौल' लाजि फोनांनाय जायाखै, गासै बर' हारि आरो बिटिसिनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। गासै खामानिफोरखौनो दिन्दां खालामनानै दोननायनिल' फिननाय होदों आसाम सोरखारा होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बुंथिबावोदि इउपिपिएल बा बिपिएफ दोलोआ राजखान्थिनि थाखाय जेबो राहा गैयै जानो हागौ, नाथाय नोंथांमोननि थाखाय रायजो राजाफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां दाजाथों होननानै खावलायो आरो दिनै बिटिसिनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि रां कालेक्शन जानाय 62 कौटि रांखौबो बिटिसि सोरखारा आसाम सोरखारनो हरदों। सिगां बेबायदि जाफेराखैमोन। बिटिसिआव आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिफ्रायसो रां मोननो गोनांमोन, नाथाय बिटिसिनि रांखौसो आसाम सोरखारनो हरदों होननानै बुंथियो। गुबुन फारसेथिं बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 1500 कौटि रां मोननो गोनां दंमोन, बेनि थाइसेबो रांखौबो दिनैसिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया। रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, दानिया रेशनखौ गाव गावनि न'आव थानानैनो मोननो हासिगोन। बे खौरांखौ मिथिहोदों मन्त्रि रन्जित दास बिथाङा। फुड एन्ड सिभिल साप्लाइ बिफाननि गेजेरजों रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनो न'आवनो रेशनखौ दैथायहरनो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथिदों मन्त्रि रन्जित दास बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदों दि छत्तीसगढ़आव बेबायदिनो न' रेशन अदेबानि माइरं, दालि बायदिफोरा सौहैयो। बेखौनो आसामावबो खालामनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लादों आरो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बिबानगिरिफोरजों भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों सावरायदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो पेन्सन मोननाय सुबुंफोरनोबो रेशन होनो थाखाय आसाम सोरखारा सानदों। जायनाखि पेन्सन मोननाय सुबुंफोरनो रेशन होनाया सिगांनि समाव गैयामोन, नाथाय दा 3rd आरो 4th ग्रेडआव साख्रि मावनाय जाय पेन्सन मोनो आरो जायफोरनि इनकामा बोसोरसेयाव 4 लाखनि गाहायाव, बिथांमोननो रेशन होनो थाखाय आसाम सोरखारा सानदों होननानैबो फोरमायथियो। रां जाख्ल'नानै हमजाबावबाय सासे सोरखारि मावख'गिरि। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सोरखाराव रां जाख्ल'नायनि हेंथायै राहा लानाया नुजाथिदों। साफानि उनाव साफा रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफ्रा हमजानो गोनां जादों। बे खेबाव नगावनि जइन्ट डाइरेक्टर हेल्थ सार्भिसनि जुनियर एसिस्टेन्ट नबज्योति भुइयाया हमजानो गोनां जादों। फिजिअथेरापि क्लिनिक बेखेवनो थाखाय लाइसेन्स बानायनायनि मुङाव 10,000 रां लादोंमोन जुनियर एसिस्टेन्ट नबज्योति भुइयाया। नाथाय रां बिजाग्रा सुबुङा रांखौ होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो मिथिहोनायाव रां लाफुबाय थानाय समावनो जे सानायाव हमजानो गोनां जाबाय नबज्योति भुइया बिथाङा। बलबमनि मुङाव ड्राग्सनि फालांगि, जन पेगु
राजदीप आरो राज बर'खौ गोबां ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। गुवाहाटीनि बशिष्ठआव हमनो हादों ड्राग्स फालांगिरि 3 सुबुंखौ आरो हमजानाय सुबुंफोरा गुबैयै लखिमपुरनि थागिबि होननानै मिथिहोदों। बलबमाव जाहाथे निसा बाहायनाय जाया बेफोरनि थाखाय बेलतला फरायसा आफाद आरो बशिष्ठ जुब ऐक्य मन्च जयैनो सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो गारिनि सिङाव गोबां ड्राग्स हमनो हानायजों लोगोसे बे दायाव 3 सुबुंखौ हमनो हादों आरो पुलिसनो खौरां हरनानै उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।